हाबा जागोन आरो बिसोरखौ जोङो जयैनो गाजा गोमजा जोङो न'निफ्राय जोङो लाबोबाय आरो जोंनि गिर्जा न'आव जोङो हाबनायनि सिगां आङो मोनसे इसोरनि बोसोन फरायनि ओमफ्राय जोङो बिसोरखौ आजावनानै लानि आरो जोङो न'आव जोङो सोलोंनि बाइबेलाव बेबायदि बुंदों इब्रायारि 13:4 फरायनि विवाह विवाह सब में आदर की बात समझी जाए और विवाह विश्वना निष्कलंक रहे क्योंकि परमेश्वर माने हाबा जानाया ओरैबायदि मान होजाथाव मोनदों रायजोफोरनि गेजेराव आरो सारा पृथिबियावनो मोनसे हाबा होननानै बुङोब्ला ओरैबायदि मोनसे मुंदांखा आरो हाबायानो मान सन्मान होजानाय जिउनि बिगोमा फोरबु नों जिसु